हेल' लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ आङो दिनै माने आंनि चेनेलाव मोनसे सर्ट मुभि होनो माने दिनै फार्स्ट शुटिं खालामगोन आरो नोंथांमोना नायलांबाय थादो शुटिंआ माने दिनैनिफ्राय स्टार्ट जागोन आरो दिनै डिसेम्बरनि 1 तारिख दे बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो होमबा नोंथांमोनाबो नेनानै थादो ओमफ्राय शुटिं माने सर्ट मुभिनि टाइटेलखौ आं दा मिथिथ'वाखैनो जेनेबा आंनियावनो होगोनबाबो आं माने सोंनाबो लानाय जायाखै आरो ओमफ्राय जेब्ला जागोन नोंथांमोननो खोन्थागोन दे बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ नायलांदो ओमफ्राय आङो खोन्थानो बावदों लोगोफोर बेयाव सोर सोर एक्टिं लादो बेयाव माने दैमु ओमफ्राय बिपुल जतिस ओमफ्राय ददेरे नोंथांमोनाथ' सिनायखायो खोमा बिसोरखौ नुखाबाय थायो नालाय दे बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ बयबो नायनानै शेयार खालामदो बयबो आंनि चेनेलखौ माने साबस्क्राइब खालामना होदो जानाय लोंनाय खिनाय हासुनाय हान्थिनो होआ नामाब्रा बे हिन्जाव सासेयालाय बार गुमा मायनो गरायस्लाबना खेबबानो स्टप जानो नागिरो इदि जादों Rolling. Action. Rồi, nanya naorbaso. Nanya naibas nung pinanggo. Nito nanya to ina bitadim na. Nung sino ko show naman. Continue juga. Nanya kita naibas ka. Rolling. Deh, kak nani, apa itu? Naibas deh. Deh, naor deh, di mana udah? Naor apa? No. Cut. Rồi, đi. mà tương khất lẹp lên ra Nggak, nung Fatuna, nung bisa hide kena andang nung dia. Nung bisa tangkan. Kem ke? Này được. 가신 적은 나마 Đấy, Dari toko bo. Sini kan dia. Nung bu, dene obele pun. Ada pangbai. Ini bay. Thắp này cái loh ke? Thắp cái nào? Xin này cái mana? Deh. Itu gimana kalau nanti bawa ini? Oh my gosh, uti. Uti. 우티 난 거는 Ayah. Hai, kira Lagi, ang habis tolailan nama no. Deh. Hap. Mini ane deh. Rolling. Oh. Action. Utro. Dedi, habis tolailan nama ini. Dedi. Sini habis tolailan nama. Bas kato. Kat. Kalau kadang bawa mie besar. Dulu mana uri jalan aku. Mie apa tadi? Kusut saya. 수란 카메라는 퀄리티야 나이랍라 Isi kangen jotis nung yang jotis mah isi nih dari 네 사이즈 봐서 누군 저티스케 Kelah kamu. Pas. Boleh. Mudah kan sih. Rolling na. Rolling. Enak na. Isi bukan jangan macam mana, apa? nangika Isi kira kira. Nana isi berapa? Berapa? Nale berapa? huna batnya jang berapa lapkan powder Action.
Dialog. दा जेरै अ इनि दा जेरै खालामदो इखियानो माने ओरै आंनि फनखौ मानो सिगाङाव लाबोदों अके बियो आंनो अननानै मार्केटाव गानग्रा जोमग्रा शपिं खालामना होदोंमोन दा जिबायदि खन्थाइ फरायनाय बायदि फरायदों नोङो होनखागोन दे आं सिगाङाव होनलांबाय मार्केट गोजां बोथोरनि गानग्रा जोमग्रा लासै होनबाबो गावहा ओमफ्राय सिगिनानैसो थाथ'यो नों इन्दिखौ होनो दे रलिं एक्सन आधा गोदै औ सिनेमा नायग्रा लिसा मा नायदों नोंसोरो सिनेमा नायग्रासो होनफ्लांलांबाय आंसो ओमफ्राय दिनैनि शुटिंआ जोबथ'बाय लोगोफोर नेनानै थादो गाबोन दिनै हास्लाबासै आरो ओमफ्राय गाबोनसो जोबसिगोन बाय बाय